जोङो नेताफ्रा भटारफोरखौ गुलामी खालामनानै जागासिनो दं। जा बिपिएफआ 2003 आव सुक्ति खालामबाय। 2003 निफ्राय लानानै 2005 निफ्राय आरम्भ खालामनानै बिथांमोना सासन खालामदों 15 बोसोर। बे 15 बोसोराव बिथांमोना साफ्रोमबो बिटिसिआव थानाय बिटिसि बासिफोरनो थांना थानायनि बेबस्थाखौ बिथांमोना होनांगौमोन। आरो बेजोंनो लोगोसे बिथांमोना सासना थिग नङा होननानै दिनैहाय जोंहा इउपिपिएल सरकार फैबाय। Yes, we are ready. सबसे पहले मैं हमारी वोटर्स पार्टी इंटरनेशनल पीपीआई की मुरब्बी श्री विश्व आत्मा गांधी जी को मैं सबसे पहले धन्यवाद देता हूं और आप लोग मीडिया वालों को भी मैं पार्टी की तरफ से मैं धन्यवाद देता हूं। दा बेवहाय जोङो हाबाफारि लानायनि मेन उद्देश्यआनो जाबाय जोङो जिल्ला कमिटि, ब्लक कमिटि आरो जेसेबांनाखि कमिटिफोर दङ जों जयैनो बेवहाय मोनसे मावथि लोगो हान्जाफोरनि मोनसे बेवहाय सन्मेलन जोङो सावरायनाय हाबाफारि जोङो बेवहाय लादों। दा बेवहाय मेन सावरायनाय हाबाफारि बायदियै जोङो पार्टीनि तरफनिफ्राय जों बेखौनो सावरायनो लादों जे भटार्स पार्टी इन्टारनेशनेला जे आन्दलनखौ खालामगासिनो दङ बे आन्दलना मेन आन्दलन हिसाबै जोङो भटारशिपआ जाहैबाय साफ्रोमबो भट होग्राफोरनि नामाव जिखिनि सरकारा जिडिपि हिसाबै फैसा दिहुनगासिनो दं, बानायगासिनो दङ, बे फैसाखौनो भट होग्राफोरनि नामाव साफायनाय बे रांखौनो डाइरेक्ट सेन्ट्रेलनिफ्राय जोङो साफ्रोमबो भट होग्राफोरनि नामाव जिडिपि हिसाबै जोङो खावनै बाहागोआव जोङो बोखावनानै साफ्रोमबो भटारफोरनो जायफोरनि नामाव दिहुनदों बिथांमोननि नामाव जोङो डाइरेक्ट जिडिपि हिसाबै जोङो खावनैयाव बुखावनानै जोङो बेखौ बाहागो खालामनो थाखाय जोङो भटारशिप हिसाबै जोङो आन्दलन खालामगासिनो दङ। नोंथांमोननि बेफोरबायदि दाबिया सरकारजों जुदि गनायजायाब्ला नोंथांमोना भबिष्यतआव माबायदि राहा लागोन? गनायजायाब्ला जों जेसेबां गनाया जाया जोङो एसेबांनो आन्दलन खालामबाय थागोन। नोंथांमोना मा जाहोननि थाखाय नोंथांमोना पलिटिकेल लेभेलाव फैनो गोनां जादों? पलिटिकेल लेभेलाव फैनायनि जे मेन उद्देश्य बियो मोनसे पलिटिकेल नङामोन, बियो मोनसे अर्गेनाइजेसनमोन। दा 2005 आव मोनसे ओरैबायदि पार्लियामेन्ट कमिटिनि दारै मोनसे पास जादोंमोन। 2005 आव मोनसे पास जादों। दा बेवहाय 137 एमपिफ्रा बे भटारशिपखौ होनांगौ होननानै मोनसे बिथांमोना सिगनेचार आकारै बिथांमोना समर्थन खालामदोंमोन जे भटारशिपखौ जोङो साफ्रोमबो भटारफोरनो जिडिपि हिसाबै जोङो होनो हायो होननानै बिथांमोना निजे सिगनेचारजों बिथांमोना होदोंमोन। दा बे समाव जोङो बेनि सिगांनो 2005 नि सिगांनो जोङो बियो मोनसे पलिटिकेल नङामोन, मोनसे अर्गेनाइजेसनमोन। दा पलिटिकेलाव फैनायनि मेन उद्देश्यआनो जादों बिथांमोना 2005 आव पास जानाय बे भटारशिपखौ आयेन कानुन जानायखौ जोंहा बिथांमोना होआखै। जाय दालाल नेताफोर बिथांमोना होआखै। दा होयैनि थाखायनो मोनसे ओरैबायदि मोनसे कमिटि दंबावो, कमिटि दानानै सारि जारि खालामनाय जादों। बे कमिटियानो जाबाय डिभ'टिं क'इल कमिटि, जायनि दारै नायबिजिरनायनि गेजेरजों फैयै 2011 नि 2 डिसेम्बराव मोनसे पास जाबावदों। दा पास जानायाव माखासे दालाल नेताफ्रा आरोबाव बे जिनिसखौ लुथिनानै दोनदों, होआखै। दा खोथाया बेनो जाय बिथांमोना होनांगौमोन होआखै। दा होयैनि थाखायनो दिनैहाय कंग्रेस फैदों, बिजेपि फैदों। बिथांमोना जुदि बै समाव जुदि भटारशिपखौ जुदि होनायमोनबा जों आरो बेवहाय भट होग्राफोरनि पार्टि जोंहा बानायनांगौनि गोनांथि गैलामोन। दा बिथांमोना मोनसे मोजाङै भटारशिपखौनो होयो ना माबा मोनसे मोजाङै जथायै मोनसे सरकार बानायो बिथांमोना। दा बिनि थाखायनो जों मोनसे पलिटिकेल बानायनानै दिनैहाय जोङो पार्टी हिसाबै पलिटिकेल हिसाबै जोङो बेखौ जों बानायनो गोनां जाबाय। बानायनानै जों दिनैहाय इलेक्शन सिस्टेमाव फैबाय। इलेक्शन सिस्टेमाव फैयोबा जों साफ्रोमबो जोंनि भटारफोरखौ जोङो फोजाखांनांगोन जे जों मानो पलिटिकेलाव फैनो गोनां जाखो। दा पलिटिकेलाव फैनायनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय जोङो
गुसुं लामाजों बोरैहाय जोङो MLA हरनानै MP हरनानै जों बोरैहाय जोङो भटारशिपखौ गुसुं लामाजों जों मोनहैनो हायो दा बेजोंनो जोङो बे पलिटिकेलखौ बानायनानै जोङो बे मोननायनि जेनाखि बेबस्था बेखौ जोङो आन्दलन हिसाबै जोङो खालामगासिनो दङ। नोंथांमोननि BPI जे भटारफोर इन्टारनेशनेल पार्टिया आसामाव माबायदि जौगागासिनो दं? आसामावथ' मेन हिसाबै जों आसामावनो मेन होनोबा दिनैहाय लसखौ जानाय नङा आरो बेखौ बिसायख'थि जाया बिथांमोना दिनैहाय बे आसनिनि दारै बिथांमोना खामानि मावगासिनो दङ गतिके जोङो बे आसनिफोरखौ टटेलि बन्द खालामनानै जाय भटारफोरनि नामाव दिनै फैसा सरकारा साबायगासिनो दङ बे फैसाखौ जिडिपि खालामनानै जायफोरनि नामाव दिहुनदों बे थाखाखौ डाइरेक्ट सेन्ट्रेलनिफ्राय जोंनि भटारफोरनि जायफोरनि नामाव दिहुनदों बे थाखाखौ जोंनो एकाउन्टआव हरनांगौ बेखायनो जों बेखौनो खावलायगासिनो दं इलेक्सन फैगौ माखासे नेता दालाल नेताफ्रा जाय नेताफ्रा दिनै भटारशिपखौ होनो थाखाय भटारशिपनि सोमोन्दै जेबो सावराया बेफोरबायदि नेताफोरखौ दिनैहाय जोङो फोजोबनो थाखाय जोंबो दिनैहाय लामाखौ दिहुनगासिनो दं दिनै बुंनो थाङोबा दिनै मोनसे खोथाखौ आं दिनै बुंगोन साफाराफायै दिनै BTCनि जंगलाव हाग्रायाव मानै मोसा दं दिनै बे मोसा मानैखौ जोङो फोजोबनायनि सम जाबाय मोनसे जंगलबारि BTCआवनो आं बेखौनो बुंनो सानदों BTCआव मोनसे जंगल हाग्राबारि दङ बे हाग्राबारियाव मानै मोसाया इलेक्सन खालामदों मासे मैयाबो इलेक्सन खालामदों दिनै मोसाया सिखार खालामो मैखौ मैयाथ' मोसाखौ सिखार खालामनो हाया जाय मोसाया दिनै सिखार खालामै दिनै जागासिनो दङ मैया जुदि बे सिखार खालामनाय जाग्रा मोसाफोरनो जुदि भटखौ होबावोबा मासेबो मैया दिनै बासायनाय नङा मैनो भट होयोबासो मैया बासायगोन मैया जुदि मोसानो जुदि भट होबावोबा मासेबो मैया दिनै बासायनाय नङा दिनै जोङो बे खोथाखौ जोङो साफ्रोमबो भटारफ्रा बुजिनांगौनि सम जाबाय दिनै जोङो बेखौनो जों खावलायनो सानो इलेक्सननि सम इलेक्सना फैगासिनो दङ गोबां नेताफ्रा दिनै गोबां दलनि नेताफ्रा दिनै नेता जादों फैदों इलेक्सना फैदों थांदों दिनै माखासे नेताफ्रा दिनै जोंनि BTCनि खोथाखौ आं सावरायनोसै जा BPFआ 2003आव सक्ति खालामबाय 2003निफ्राय लानानै 2005निफ्राय आरम्भ खालामनानै बिथांमोना सासन खालामदों 15 बोसोर बे 15 बोसोराव बिथांमोना साफ्रोमबो BTCआव थानाय BTC बासिफोरनो थांना थानायनि बेबस्थाखौ बिथांमोना होनांगौमोन बिथांमोना दिनै बेखौ खालामाखै आरो बेजोंनो लोगोसे बिथांमोना सासना थिग नङा होननानै दिनैहाय जोंहा UPPL सरकार फैबाय मोनसे सुक्ति जाबाय मोनसे मिला मिसानि सुक्ति जाबाय बिथांमोना 3 बोसोर बारबाय बिथांमोनखौबो नायनानै नुयोबा दिनै मोनसे खोथा माबा दङ बाथ्रानि फाव दङ जाय बाथ्रा फावा जाहैबाय देरगोन मुलाखौ बिलाइ गांनैयाव सिनायो बिथांमोना मावगोन ना मावा जोङो 3 बोसोरावनो 2.5 बोसोरावनो जों बिथांमोनखौ हमनो हादों मिथिनो हादों जे बिथांमोनाबो बिथांमोननि बे पार्टिनि नेताफ्राबो लुथिनानै जाग्रा गासिबो दा बेखायनो जोङो खावलायनो लुगैयो साफ्रोमबो भटारखौ खावलायनो लुगैयो जों साफ्रोमबो सैथान जानांसिगौ गोरों जानांसिगौ साहस जानांसिगौ गोरा जानांसिगौ जाय गोरा जायोबा जाय नेताफ्रा भट बिहैगोन बिथांमोनखौ सदन खालामोबासो सोंनाय फिननाय खालामोबासो गोरा जायोबासो बिथांमोना गोसोआव जि साननाय दङ जे गोसोआव माबा माबि साननाय दङ गोरिबफोरखौ लुथिनानै जानायनि जे बिथांमोना षड़यन्त्र बाहायगासिनो दङ सानगासिनो दं बे जिनिस साननायखौ धंस खालामनो थाखाय जोङो साफ्रोमबो भटारफ्रा रेडि जानांगौ बेखायनो जों खावलायगोन इलेक्सना फैगासिनो दं इलेक्सननि समाव जों साफ्रोमबो रेडि जा नोंथांमोननि दिनैनि नैबे हाबाफारियाव मा हारिनि मानसिफोर लोगो लाफैदों बेवहाय जोंनाव मोनसे नैबे पार्टियाव जाहैबाय भटार्स पार्टी इन्टारनेशनेल भटार्सआ सोर जायो देशआव जेसेबांनाखि 18 बोसोर बैसोनिफ्राय भट होग्राफोर दङ बिथांमोना भटार्सआवथ' आरो जाति धर्मनि खोथा गैया आमी हकले भटार হয় जों साफ्रोमबो भटार दा बेवहाय जेसेबांनाखि देशआव जाति हारिनि धर्मनि मानसिफोर दङ जों बेखौ
हारि धर्मनि खोथा लायाल'बासिनो जों भटार हिसाबै जों बेवहाय खामानि मावगासिनो आरो भटाराव भटारखा बेवहाय खुनु जाति धर्मनि खोथा गैया जों गासिबो भाइ भाइ थेंक इउ भटार पार्टी इन्टारनेशनेल yes we are एमपि ready we are ready जेब्ला सम जागोन समाथ' एसे दंबावो जेब्ला सम जागोन जोङो बेखौ केन्डिडेटखौ जोङो डिक्लेयार खालामगोन जों अलरेडि नांनो थाखाय जों रेडि सायख'नानै दोनखाबाय जों देरहालाङोब्ला नोंथांमोना माबायदि खालाम मावनो केन्डिडेटआ देरहायोबा केन्डिडेट देरहालांनायनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय जोङो जे थांखिखौ होसोनानै जोङो नांगासिनो दं भटारशिप हिसाबै मेन एजेन्डा हिसाबै जोङो भटारशिपखौनो लागोन मेन हिसाबै जोङो भटारशिपखौनो लागोन नोंथांमोननि बेवहाय दा रुलिं सरकारा बिजेपि सोलिगासिनो दं नोंथांमोननि नुनायाव माबायदि बिजेपि सरकाराथ' 2005 नि गाहायनि सरकार कंग्रेस फैनायनि उनावनो बिजेपि फैदों दा बिजेपिया जिखिनि खामानि मावनानै होनांगौमोन बिथांमोना दिनैहाय मावाखै दा आं बेवहाय दहायनो सिगाङाव फैदों जुदि कंग्रेस आरो बिजेपिया जुदि भटारशिपखौ होनायमोनबा दिनैहाय जोङो फट'ग्राफारनि पार्टि बानायनांगौ गोनां गैलामोन आरो बिथांमोना आखौ दिनैहाय माबा मोनसे षड़यन्त्र खालामनानै गावसिनि थांना थानायनि गावसिनि सियाराव सोलिनायनि थाखायल' बिथांमोना दिनै षड़यन्त्रखौ बाहायगासिनो दं मानसिफोरखौ जेसेबांनाखि भटारफोर दङ गोरिब भटारफोर दं देशआव जेसेबांनाखि भटारफोर दं जेसेबांनाखि गोरिब सुबुंफोर दं बिथांमोना गावसिनि आथिं सिङाव गुलामी खालामनानै बिथांमोना जागासिनो दं जानो थाखाय बिथांमोना दिनैहाय बे षड़यन्त्रखौनो खालामगासिनो दङ दिनै जों नुनो मोनदों दि नोंथांमोननि बेनारावहाय ग्लबेल फर मिशन फर ग्लबेल चेन्ज होननाय दं बे सोदोबजों नोंथाङा माबायदि हाबाफारि लाफादों ग्लबेल मिशन फर ग्लबेल चेन्ज बियो मोनसे जाहैबाय दा मोनसे ओरैबायदि थांखि दङ दा मोनसे जोंहा सरकारा मोननै दङ स्टेट सरकार आरो सेन्ट्रेल सरकार दा बेल'जों जाया दा बेखायनो जोङो मोनसे ओरैबायदि मोनसे मावगासिनो दं थारमाने बेवहाय मोननै मोनथाम टटेलि मोनबा सरकारा जानांगौ सरकारा मोनबा जानांगौबा मोनथाम सरकार दंबावो बे सरकारा फुलफिल जायोबानो बेयो खामानियाव जाहैसिगोन सासे भटाराव बेसेबांसो रां मोननांगौ होननानै एक्चुअलि दानि हिसाबजों सानोबा 8,435 थाखा बेवहाय माने जिटिपि गोलैबाय माने खावसेया गभर्नमेन्टनि बिकासनि थाखाय जों गारबोगोन खावसेया जायफोरनि नामाव दिनैहाय भटारफोरनि नामाव दिहुनगासिनो दङ बे फैसाखौ जिटिपि हिसाबै जोङो बोखावदों खावनैयाव खावसेया भटारफोरनि जायफोरनि नामाव दिहुनदों बिथांमोना मोननांगौ आरो खावसेया जाहैबाय गभर्नमेन्टनि दा बे हिसाबै जोङो जिटिपि हिसाबै जोङो भटारशिपखौ जोङो बिगासिनो दं दिनैनि बे नोंथांमोननि प्रग्रामावहाय माखासे दोलोफोरनिफ्राय जइनफोर जाफैनाय दं नामा दोलोआव एक्चुअलि ओरैबायदि सिस्टेमाव जोंनियाव सोलिगासिनो दङ जोङो मोनसे ओरैबायदि सोलिगासिनो दं माने नैबे 2024 लकसभा इलेक्सननि थाखाय जोंहा मोनसे ओरैबायदि रेडि जागासिनो दं जोङो खामानि मावगासिनो दं बेवहाय ओरैबायदि खामानि मावगासिनो दङ माने अर्थनैतिक स्वाधीनता फ्रिडम फाइटार माने बेवहाय ओरैबायदि सोलिगासिनो दं माने आङो गुबुननि खोथाखौ बुंला जोंनि चिरांनिखौनो खोथाखौ बुंनोसै चिराङाव टटेलि बेसेबांनाखि भट सेन्टार दं बे भट सेन्टारखौ हिसाब साननानै जों माने ओरैबायदि मोनसे खामानि मावगासिनो दं मोनसे भट सेन्टाराव जोंनि कमिटि थागोन आरो मेक्सिमाम गैयाबाबो जोंनियाव बुरजायैनो दं दा बेनि गेजेरावनो जोङो गैयाबाबो 100नि बारा जोङो मोनसे भर्ति अभियान सेनाहि मोनसे भर्ति अभियान जोङो बे खामानिखौ दा सोलिगासिनो दङ मावगासिनो दङ गैयाबाबो मेक्सिमाम 100थासो जोङो भट सेन्टारनि हिसाबखौ जोङो मोनबाय आरो बाखिखिनि जोङो मावनांगौखौ जोङो मावबाय थागोन दा बेखायनो आङो नैबे मिडियानि दारै आङो बेखौनो साफ्रोमबो भटारफोरखौ आं बेखौनो खावलायहरनो सानो जोङो नेताफ्रा भटारफोरखौ गुलामी खालामनानै जागासिनो दं दिनै जों आजाद जानो हायाखै दिनै पार्टी हिसाबै जोङो बुंगोन इउपिपिएलआव जाय भटारफोर दं इउपिपिएलनि जाय भटारफोर नेताफोरनि गुलामी जानानै दं आजाद जानो हायाखै बिपिपिआव जाय भटारफोर दं बिपिएमनि बिथांमोना दिनै गुलामी जानानै दं दिनै बिथांमोना माजों फुस्लाय जागासिनो दं माजों गुलामी खालामनानै लाजागासिनो दं
दिनै आसनिनि दारै बिथांमोना लाजागासिनो दङ अरुणोदय खालामदों अरुणोदया समान मोनथाय नङा PMAY न' मोनगासिनो दं समान मोनथाय नङा मुसारि जासियो स्प्रे मेसिन जासियो बायदि मैया फिसा फिसौ स्किम जासियो जाय स्किमा दिनै माखासे पलिटिकेल पार्टिनि नेताफोरनि थाखाय लाबालाब जाय भटारफोरनि थाखाय लाबालाब जाया बिथांमोना दिनैहाय बे आसनिनि दारै बिथांमोना खामानि मावगासिनो दङ गतिके जोङो बे आसनिफोरखौ टटेलि बन्द खालामनानै दुर्गा फुजानि धामाका दखना डिजाइन दखना फालांगिरि खालामग्रा बिथांमोननि थाखाय अदालगुरि सहरनि रयेल बड' फेशन हाबा लानानै फैदों फुजानि गोदान गोदान डिजाइननि दखना गेमस्रि गाननाय दखना मिथि गाननाय दखना थाइलेण्ड दखनानि धामाका दखनानि डिजाइन दखना फालांगिरिफोरनि थाखाय अदालगुरि रयेल बड' दखना गलायाव मोननो हागोन नोंथांमोना गेमस्रि गाननाय दखना मिथि गाननाय दखना सिकिरि दखना आर'नाइ दखना आरो थाइलेण्ड दखनाखौ हलसेल रेटआव बर'नि हारिमुआरि गाननाय जोमनायफोरखौ दखना फालांगिरिफोरनि थाखाय बयनिख्रुइबो खमसिन बेसेनाव मोननो हागोन अदालगुरिनि रयेल बड' फेशन हाबाव बायदि रोखोमनि दखना नोंथाङा दखनानि फालांगि खालामनोब्लाबो रयेल बड' हाबाव गासैबो दखनाखौ हलसेल रेटआव मोननो हागोन खम बेसेनावनो लांनानै फालांगिबो खालामनो हागोन रयेल बड' गलायाव थांनाय फैनायनिबो जेबो उसुबिदा गैया रयेल बड' हाब दखना गलानि थंआनो जाबाय अदालगुरि रेल स्टेशननि साखाथियावनो सोरबाफोर दुर्गा फुजानि अफारखौ खाबु लानानै दखना फालांगि खालामनोब्ला 9957383083 जानबुं नङाव खौरां लानो हागोन